लामसगो हायना हाय आनि खाजानि ताकुकति बुकु सुंना फाइदिंखे जों तिनि हायना हाय काइतोनि ककथाय खोनालायनाय तिनिनि काइतोनि ककथाय उनखा फनुकजाकमानि चैप्टार 5 भार्स इंखे 1 सिमि 5 जरासिम खोनालायानो फायदि आं जतनि उंगै फरायनाय आजुक थायंगो आजुगै तंनायनि याग्राक यागो आं बिजाब दलसा नुखा आबो बिसिं साका सुइजाकमां फिया सिल काइसिनि बुजाक आफुर आं सुवारि फानगोनां खरकसाना नुखा बहाय हिनै सतनै साकलायखा साबो सिल रकनो सकागै अ बिजाबनो फियकना जुग अ बिजाबनो फियगै नायमानाय खरकसा फानो गोरै सुकनो हावा बुया संसारा बुया हा तलाव बुया आ बिजाबनो फियगै मानाय आबोतै जुगनाय बरक खरकसा फानो गोरैनि बाय आं सोलोगै कापखा हायखे अक्रा रकनि बेरे खरकसा आनो हाय हिनै साका ताकाबदि नायसिकदि जुदा बुसंनि सिंह दाउर बुसंनि आ बरक कतर बकुप्लाय अंखा हायकेबो आ सिल काइसिनो सकागै आ बिजाबनो फियगै मानो काइतोनि गोथां ककथाय खोनामानि बिसिंतै जों जतनि साका काइतर कतालके हामारि खलायथों आमेन हामबाय जतनो।